खुलुमबाय, बिटिआर निउस चेनेलाव साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो, जाहाथे गोदान गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो मोनग्रोनाय बायदि। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भेरगाव बियाबाव दुलाराय बाथौ गौथुम रुफाथि मायथाइ फालिथायनि लोगोसे 24 थि बोसोरसालिया जथुम्मा बाथौ हारिमु बिजिरसंखुलि भेरगाव साननैनि हाबाफारि लानानै मैया जोबथा हाबाफारि। बे जोबथा हाबाफारियाव रुंसारि महेस्वर बर' गोसोखां गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि इएम दावबायसा बर' बिथाङा। मैया गुवाहाति नोगोरमा याव गंसे एम्बुलेन्स 108 गारि आ बेरामि लांबाय थानाय समाव सासे बेमारि खौ लांबाय थानाय समाव हरखाबै अर नांनानै गारि आव गिख्रंथाव जाब्रबथाय जायो आरो बेखौ खोमोरनो हायाखै आरो बेनिफ्राय रावबो सासेबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों बेमारिजों लोगोसे माखासे मानसिफ्राबो गारिनिफ्राय ओंखारनो हादों एबा रैखाथि खालामनो हादों। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ बुंदों जे फैबाय थानाय बिधान सभानि भटनि सिगां सिगां माखासे थालांनाय फरायसालिफोरा सरकारि जायि फरायसालिफोर दंबा बेखौ गासैखौबो सरकारि बानायनानै होगोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। दाखालै जानाय मोनसे सुबुं गौमानि गेजेरजों बिथाङा फोरमायो मोगा मोगि लानायाव खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ बुंनानै होयो। नरेन्द्र मडिआ दाख्लै धेमाजियाव फैनानै माखासे बिथांखि बेखेवनानै होबाय, मोनबा बिथांखिखौ बेखेवनानै होबाय आरो फैबाय थानाय मासाव गिबि सप्तानि 4 खालार खालियै फैबाय थानाय बिधान सभानि इलेकसननि डेटखौ फोसावनानै होगोन होननानै बुंदों बिथां नरेन्द्र मडिआ। भारत हादरनि गाहाइ नरेन्द्र मडिआ बिथाङा फैबाय थानाय गिबि सप्तानि 4 खालारै इलेकसननि डेटखौ फोसावनानै होगोन होननानै बुंदों आरो बेनि थाखायनो रायजो राजा एबा गुबुन गुबुन दोलोफ्रा खामानि मावगासिनो दङ बिधान सभा इलेकसननि थाखाय। दिल्ली लाल किलायाव मोनसे बिग्रायनाय जादोंमोन आरो बे आन्दलन जानायाव जम्मु एन्ड काश्मिरनि सानै मानसिया आयेननि बेरेखा खामानि मावनायाव बिथांमोनखौ पुलिसा एरेस्ट खालायनाय जाबाय। बिथांमोननि मुङानो जाहैबाय महन्दर सिं आरो मनदिप सिं होननानै मिथिनो मोननाय जादों बिथांमोनखौ। एआइइउडिएफआव खामानि मावग्रा सासे बिजाथि दाख्लै बावैसो थांनाय इलेकसनाव बाहागो लानाय बिथाङा दाखालै इउपिपिएल हान्जायाव जइन जाबाय। बिथांनि मुङानो जाबाय रबि राथि होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथाङा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै इउपिपिएलाव खामानि मावनो थाखाय जुगदान जाफैबाय आरो प्रमद बर'जों आखाय गोरोबफैबाय होननानै मिथिनो मोननाय जादों।